যত শারীরিক সাংনি জরাও এলাকাও দंनाय বিশেষ ক্ষেত্রে হারাवनो খুব মা সিরিমনি কিহা আউটমা তোমা খুবর হিংকে খনাই জিওকে বসিবयो उमदयो चिनि आनंद बाजार मानदम्बफ दुर्गा पूजा उनाय ब पूजाओ एलाकाओ दंनाय ताखु गाहामरावनो जतनो मा सिरिमो कमाइनके चिनि एलाकानो जुं पीसफुल के तंनाय शांति समृद्धि के तंनाय सांग सांग के तंनाय ये जतनो जुं तानुंदि ताचादि बकाउ साया आरो फनो आराव चोराव नुंगे एलाकाओ जदि तुंफ्लामो सामुराव उंथांके चिनि आनंद बाजारनि पुलिस स्टेशन आबनो आइनियाव ब्रेके दं आबनो हाबा लानाय आखेत्रे महा सानिनाय मखे बदय जुं पूजा राव नायफेमोन बये किहानो बखावसिया बसे स्रायखनाय ब्रैज्राय गार्जेन ख्रुइ मानि खेये माबाय खौ याउनाय आखे बाय खौ फिनां फनो 8टा 9टा रावनि उमसियो पूजा राव नायलेबायखे जानजानि न'ओ थांनाय हे बखनो मासिरि पियो बसे गार्जेन ख्रुइ खेये माबाय खौ याउनाय आखे आबनि लाये जदियो नुंचा फे हाय खेये बुलाय तौलाय उमराव त्रे त्रे नायथावया मचांया उमराव जदियो नुआवखे आइनो ब्रेके दं आबन मतेनो सामुं दानाय ब खुब साख्लायनाय आनंद बाजार PS आके आनंद बाजार रिजन YBA जतनो खाकसाङा